आसामनि मुंदांखा फावगिरि रुंसारि फैलाव बसुमतारीनि सारादुखौ दिनै खुंफुंबाय। दिनै बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय गावनि आंगो गामियाव आसामनि मुंदांखा फावगिरि लिरगिरि मेथाइ रोजाबगिरि रुंसारि फैलाव बसुमतारीनि सारादुखौ खुंफुङो। मख'नो गोनांदि थांनाय 22 एप्रिल 2025 इं खालारखालि रुंसारि जादोंमोन फैलाव बसुमतारीया। बिथांनि जिउ गोजोननि थाखाय दिनै सालबारि जिल्ला बिसानि बानजायनायाव गामिनि सुबुंफोरजों लोगोसे नखरनि सुबुंफ्रा खुंफुंदों रुंसारि फैलाव बसुमतारीनि गोथार सारादुखौ। दिनै फुंबिलि समनिफ्राय मेहेरगोनाङै रुंसारि फैलाव बसुमतारीनि गोसोखांथि खाम्फा बेखेवनाय हाबाफारिया जानानै थाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुङो आसामनि मुंदांखा फावगिरि फैलाजे बरगयारी बिथाङा। नैथि हाबाफारि महरै बिथांनि मुसुखायाव जेवारि फोजोंनाय आरो बिबार बावनाय हाबाफारिया जालाङो आरो बे हाबाफारिखौ मावफुङो बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन्द्र देउरि बिथाङा। मख'जाथावदि रुंसारि फैलाव बसुमतारीनि सायाव उदां सावरायनाय हाबाफारिया जालाङो आरो सावरायजेनगिरि आलासि महरै बाहागो लाफैयो बर' थुनलाइ आफादनिफ्राय समेश्वरी थुनलाइयारि बान्था मोनगिरि हांख्राय उजित बिथाङा। लोगोसे बिथां रुंसारि फैलाव बसुमतारीनि गोसोखांथियाव रुंसारि फैलाव बसुमतारीनि आगान मुंनि गांसे बिसम्बि बिजाब बेखेवनाय जायो आरो बे हाबाफारिखौ मावफुङो 22 नं कख्लाबारि बियाबनि एमसिएलए मन्टु बर' बिथाङा। बे हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लाफैयो फारियै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', लकसभानि एमपि जयन्त बसुमतारी, बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बिटिआरनि बुंथिगिरि कातिराम बर', लोगोसे आसामनि गोबां मुंदांखा फावगिरि रोजाबगिरि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। गिबियावथ' बिथाङा हरखाब थैना थांबाय, माने आद्रा सिमां बिथांना आरो जोंहाबो सिमां दंमोन बिथांखौ लानानै हारिमुखौ जौगाहोनायनि, बर' हारिमुखौ। दा दुखु फोरमायदों दिनैनि दिनाव। नैबे समाव बिथाङा बर'ल' नङा गुबुन गुबुन बिथिङावबो गोबां दावगालांबायमोन। नैबे समाव बिथाङा गोमालांबाय। खिन्थु गोमालांनायनि बेलायाव माबायदि आद्रा थालांबावगोन होनना फोरमायबावनो सानसै? मावनांगौथ' दंबावोमोन, खिन्थु जिउआथ' आरो बयनाबो आनान गसाइनि आखायाव। दा जोंहा बेखौ बुंनांगौ गैला, थांबाय बिनि जिउ सोरनाबा हाबहैबाय, खिन्थु आरो बे फैफिननाय नंला। दा दुखु फोरमायबाय। खिन्थु मोनसे खोथा, बिथाङा ओरैबायदि मानसिमोन जों नुनायाव, जोङो जों बिग्राय ब्रह्म बिथां आरो जों सानैजों बिथांखौ 1993 मायथाइयाव जेब्ला जों क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स बेयाव फरायोमोन, बे समाव बिथाङा थांदों, मेथाइ लानानै थांदों। ओमफ्राय मेथाइ रोजाबनो खावलायदों बिथांखौ, ओमफ्राय आंनिफ्राय मेथाइ बिदोंमोन। दा बेखौ जों पिकआप खालामदों आरो फार्स्टआवनो 1993 इं मायथाइयाव गुवाहाटीयाव रेकर्ड खालामदों। उन दाहा केसेट दिहुनदों बिथाङा, प्रताप दिहुनगिरिया, आरो मेइन रोजाबग्रा गावनोमोन, गावनो लिरनाय, गावनो सुर होनाय, गावनो माने रोजाबनाय आरो। दा बेयो बर' समाजनि नङा। दा बेनिखायनो बिथाङा माने बावदों, माने फाग्ला जाथारनानै ओंखारनाय आरोखि हारिमुआव। दा बे मा जालांखो, मा लोंलांखो, बोरै थालांखो, माने खुनु थिग गैया आरोखि बिदिनो थानाय मानाया, बावसोमदों गावखौ। दा बेनिखायनो आङो बिथांनि फोलेरखौ जाहाथे जोंनि दानि गभर्नमेन्टआ नायो, आं माने आफादनि जानानै, ओमफ्राय दुलाराय बर' हारिनि जानानै गभर्नमेन्टआव खावलायबाय आरोखि, जाहाथे बिथांमोनखौ रिहेबिलिटेसन होनो हायो, साख्रि बाख्रियाव सोना होनाय, बे बेब'स्था खालामबा मोजां जागौ होननानै आं सानो आरोखि। बिथांनि मुङाव माबाफोर मिउजियामफोर बेथ' खालामखानांगौ। आरो जुदि रायजोफ्रा जुदि गनायोब्ला जों सानैजों रिक्स लागोन, बे स्टेचुखौ बोरै बानायनांगौ। आं सानो माने बेखौ बे सिमलायावनो खालामजायो नामा, स्टेचु माबाना बसायनानै दोनोब्ला, जिहेतु बिथांनि जोनोमा बेवहायनो। रायजो राजाया जुदि कन्ट्रिबिउसन खालामनायबा बेखौ जों गोख्रै मावनो हायो आरोखि। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय।
फरायसाफोरनो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि इउएन एकाडेमिया। रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय इउएन एकाडेमिया देग्लायनिफ्राय एचएस फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखो एबा एचएस फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि इउएन एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाय बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।